मन्त्री उरखावग्रा ब्रह्मआ फिन खेबसेबाव गावनि बियाबाव 50 किल'मिटार गाहाय लामा लुफुंनांगौनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। थारैनो मन्त्री उरखावग्रा ब्रह्मआ गावनि साफागुरि बियाबाव गोबां जौगालु हाबा मावनायखौ नुनो मोनबाय थादों। थांनाय सानखालि मन्त्री उरखावग्रा ब्रह्मआ साफागुरि बियाबनि सिङाव थानाय कक्लाबारि ओनसोलाव खेबसेनो गंब्रै लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवो। बेबादिनो दिनैबो मन्त्री उरखावग्रा ब्रह्मआ 50 किल'मिटार गासै गंगु लामा लुफुंनांगौनि अन्थाइ खाम्फा बेखेवो। दिनै फुंबिलिनि समाव बरबरिनिफ्राय मसलपुर जानानै सराइमारिसिम 10 किल'मिटार लामाखौ बेखेवनानै सानसेयावनो गासै गंगु लामानि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवगोन होननानै फोरमायो मन्त्री उरखावग्रा ब्रह्मआ। आसाम सरकारनि मददाव साफागुरि बियाबाव बेबादि हाबा मावनो खाबु मोननानै मन्त्री उरखावग्रा ब्रह्मआ गावनि गोजोननायखौ फोरमायो आरो गिबि मन्त्री हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोजोननाय बावहरो। दिनैनि अन्थाइ खाम्फा बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर', इएम राकेश ब्रह्म आरो ओनसोलनि गोबां सुबुंफ्रा। आसामनि मुख्यमन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आंनि बिथिंनिफ्राय समस्थिनि जानानै साबायखर बावो जे बिथाङा साफागुरि समस्थिनि सिङाव गासै 50 किल'मिटार लामा बानायनायनि थाखाय जोंनो सेंसन खालामदों। मैया आङो कक्लाबारिथिं मोनब्रै लामा अन्थाइ खाम्फा गायसनदों आरो बियो फ्राय 6 कोटि एसे बारा बिनि टटेल आरो रिपेयारिं मोननै दङ आरो गोदानै बानायनाय मोननै। दिनै बाहाय गासै 9टा लामा दङ आरो फ्राय 26 कोटि 60 लाख थाखानि लामा जागोन। बेनि गेजेराव माखासेया रिपेयारिं जागोन, माखासेया गोदान। दा जोंनि बे बरबरिनिफ्राय सराइमारिसिम बे गिदिरथार लामा 10 किल'मिटार आरो बे लामाखौ दा फुवारनो थांगासिनो दङ आरो जाहाथे मजबुतसिन जायो, माने स्ट्रेंथेनिं एन्ड वाइडेनिं। डिसि अफिस मोखांजों थांनाय लामाया गारि गंसेल' खारजायोमोन, दा बराबर गारि गंनै खारजानाय जानो थांगासिनो दङ। बिनि प्रजेक्ट कस्टआ 10 कोटि 56 लाख। बिनि खाथियावनो दा जोङो बरबरिनिफ्राय दिगलदङासिम मोनसे लामा बे रिपेयारिंनि आरो बे फ्राय 86 लाख थाखा बेनि रिपेयारिं जानो थांगासिनो दं। बेनि अनगायै दा बाथौफुरि टु कलाचक आरो बेनिफ्राय सुजित नार्जारि माने टु डिसि क्वार्टार, सुजित नार्जारि रडनिफ्राय डिसि क्वार्टारसिम आरो बेनिफ्राय पुरान हाउलि टु ब्रह्मपुर सुप्पा गाहायबो आरो बेनिफ्राय बिदिनो कलाचक टु बालापारा, कनस्ट्राक्सन रड फ्रम गाव राजस्थान टु टटलापारा आरो मधुपुर चक टु रामपुर निमुवा सुप्पा आरो बिदिनो सुजित नार्जारि कालबारि सुप्पा टु हातिरटारि आन्डार मुख्यमन्त्री फकिपत योजना आरो कालजार कारुवा टु बेन्नाबारि। बे गासै 9टा लामानि अन्थाइ खाम्फा गायसननाय दिनै खालामनो थांगासिनो दं। आं सानो साफागुरि समस्थियाव दिनै देरहालांनायनि उनावहाय गिदिरथारसिन मोनसे स्किमफोरनि आसनिफोरनि अन्थाइ खाम्फा गायसननो खाबुखौ आं मोनदों हिसाबै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं सानो गोबां लामानि हान्था मेलानि जेंनाया जोबनानै थांसिगोन। दा नैबे बरबरि टु सराइमारि बे लामाखौ आङो हमबाय। फारसेथिं बे बरबरिनिफ्राय सानजाहा थांनाय लामा बेखौ बरमानि एमएलएआ अलरेडि मोनसे स्किमाव सोसननानै दङ। दा मेजर मोनसे तामुलपुर लिंक रड बियो, दा बियो डेभेलप जानो थांगासिनो दं, इमप्रुभ जानो थांगासिनो दं। आरआइडिएफनि आन्डाराव आङो गंथाम ब्रिज मोनदोंमोन, बे दा कमप्लिट जानो थांगासिनो दं। हल्डिं दैनि सायाव, पथा दैनि सायाव, डेकादंनि सायाव। आरो फैगौ बोसोरावबो गिबि मन्थ्रिया जोंनो मोनसे खोथा होखादों, आरोबाव लामा नङाबा दालां बानायनायनि रां होबावगोन। आरो दा बे बोसोरावनो 5 किल'मिटार मोनसे सेन्ट्रेल स्किम बियो, जायखिया लननि आन्डाराव बेखौ जों बानायनो सुबिदा होदों। बेखौ अलरेडि जोङो माने गुरमारा ओरैहाय माने राबांथिङैहाय गुरमारा टु बेबारि बेखिनिखौ आङो हमबाय आरो नारायणपुर एरियायाव मोनसे हमबाय 5 किल'मिटार बिनि टेन्डारा दाबो जाथ'वाखै। बे हिसाबै लामानि इनफ्रास्ट्राक्चारनि जेंनाखौ जोङो फैगौ 2026 बेसेबां हायो काउन्सिल आरो स्टेट गभर्नमेन्ट मिलायनानै फोजोबनो नाजागोन। फैगोन आसामनि चिफ मिनिस्टारजोंबो रायज्लायगोन आरो बिसोरनि रिहेबिलिटेसननि प्रसेसा जेब्लासिम जोबा बेफोर प्रब्लेमफ्रा थालांबाय थागोन। ओंखायनो रिहेबिलिटेसननि प्रसेसखौ थाब फोजोबनानै गावबागाव बयखौबो इन्डिपेन्डेन्टलि माने संसार जानो, रायजो जानो एबा खामानि मावनायनि मोनसे अधिकारखौ होनांगौ। बिनि थाखाय जों रायज्लायगोन। प्रसेस जों बेखौ लानानै एसेबां गिनांगौ जेबो गैया। खारन जोंनाव प्रब्लेमा थालांदों मा
जों दा बाउन्डारि एक्सटेनसननि थाखाय दाबि होदों गहपुरसिम दा गहपुरसिमनि गेजेराव बे बाउन्डारि एक्सटेनसननि खामानिया जागौमानि BKWSनि समस्थिखौ बानायनांगौआबो गोब्राब जादों खारन बिश्वनाथ गहपुर आरो नैबे सनितपुर धेकियाजुलि बे ओनसोलाव बर' गामिफ्रा बेसेबां हाबगोन आरो बेसेबां थालांगोन बिनि फारसे एसे नायनो गोनां दं जाय थालाङो बे BKWSआव हाबगोन जुदि जेनेबा हाबथावथारि गामिफ्रा थालांनोबो हागौ आरो बांसिनानो हाबगोन जेनेबा बिनि थाखाय हयथ' BKWSनि समस्ति बानायनायाव एसे गोबाव जादों खिन्थु जिखिनि एरिया हाबनानै दंखायो बेखौ समस्ति बानायनो थाखाय आरो गामिनि लिस्टखौ फाइनाल खालामनो थाखाय मोनसे दाबि दंबाय थायोमोन दासिमबो जायाखै दा खिन्थु मोनसे नटिफिकेसन ओंखारबाय बे जानायनि लामायाव दं नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মনৰ শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन